गैया इकनमि हायो फरायनो दा बेबायदि सानो नाथाय बे भाग्यनि बाथ्रा नङा बिसोर माने भाग्य दं नामा थ' बेनिखायनो बुङो सक्सेस इज नट ए लाक but it is a game of patience and hard work. Success not a luck, but it is a game of your patience and hard work. नोंनि सहायनाय आरो गोब्राब खामानि मावनायनिसो बे मोनसे आउटकाम रिजाल्ट नाथाय दा जों होनबा अफिसारनि फिसालायाबो साक्सेस जानांगौबा पेशेन्स खालामनांगोन आरो बे हार्ड वर्क खालामनांगोन सासे गैयै दुखुथिया न'खरनि गथ'आबो साक्सेस जानो हागोन माला पेशेन्स आरो मा होनगोन हार्ड वर्क नङा होमबा जोङो पेशेन्स मिन्स टलारेसन बेखिनिखौ जों खालामनो हानाय जोंनि जे मेन्टेलिटि जों स्टुडेन्ट लाइफआव जों खालामनांगोन बेखिनि इयुथआव नङाथे जों बे बाथ्राखौ नोंथांखौ खावलायो आरो मालाबा जिबनाव खनसे जोङो फेलार जानायखौबो जों बेखौ दुखु दामोन बेखौ जों दुखु मोना फेलार जानाय माने जों बेनिफ्रायबो सोलोंनांगौ दं साक्सेसनिफ्रायबो जों सोलोंनांगौ नङा होमबा थ' बेनिखायनो मोनसे बाथ्रा दं सक्सेस इज नट पारमानेन्ट जों दा जाफुङै डिग्रियाव फैबाय नामा हायार सेकेन्डारि फरायफैबाय नामा 11, 12 up to 6 सेमसिम 5 सेमसिम जों बाहाय दं जों फैदों जों जाखांबोबाय थादों जोङो पास जाबाय थादों नाथाय गोसोआव ला your success is not permanent ना and failure is not final बुझबाय never stop working after success and never stop trying after failure बे बाथ्राखौ नोंथाङा गोसोआव ला बुजिना बुझाखै success is not permanent दिनै नोङो हायार सेकेन्डारि पास जाबाय डिग्रियाव फैबाय नामा दिनैसो नों साक्सेस आरो नोंनि लाइफआ थांगासिनो गाबोन नोंनि लाइफआव गोबां आरो गोदान सिचुएसन गोबां मोनसे मा होनदों स्टेप जों मोनगोन आरो बे स्टेप बाय स्टेशनाव नोङो मोनफ्रोमबो नोंनि लाइफनि मोनसे चेलेन्ज मिथिना बे चेलेन्जआव नों अभारकाम जानांगोन गाबोन नोङो पास जाबाय एडमिसन लाफैबाय मोजां पास जाबाय ना